हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा खुंगा जिथि गोथार बाथौ सान फालिनो बानजाय आफादनि मावख'आव बेखेवदों। मागोनि नैथि मंगलबारा बर'नि मोनसे गोथार सान। बे गोथार सानखौ बर' बाथौआरिफोरा गोथार बाथौ सान महरै फालियो। आजै आजौ समनिफ्रायनो सोलिबोनाय बर'नि बे बाथौ धोरोमखौ आसाम सरकाराबो मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार सान महरै गनायथि होबाय। बिनिखायनो बर'फोरा मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ गोथार बाथौ सान होननानै फालियो। थिग बेबायदिनो बर' बाथौआरिफोरा गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरखारि सकनि बाथौ फोथाराव बाथौ सान खुंफुंनो थाखाय दिनै बानजाय आफादनि मावख' बेखेवनाय जायो। बे गोथार हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिटिसिनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ लोगोसे बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बे ओनसोलनि गोबां बाथौ धोरोमारि आरो मेलेमजिबिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि सोरबाफोर सुबुङा बे गोथार बाथौ फोरबोआव गलाफोर होनोब्ला बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिबान मोननाय बि दैथुन बर' आरो गाहाय लेमथुमगिरि महरै बिबान मोननाय तिलक स्वर्गियारिखौ नैबे जानबुं नङाव सुलाद लानो हागोन। जानबुं नं 9365883398। जय बोराइ बाथौ। दिनैनि गोथार फुंबिलि समाव जोंनि बाथौ महासभानि गोथार सेकेन्ड मंगलबारा खौ थांखिनानै जानुवारि दाननि 22निफ्राय 26आव लागै सानबानि हाबाफारि लानानै हिरिम्बा हालामारि बाथौ फालिथाय आफादा सानबानि हाबाफारि लादों। बेनिनो दिनै माने बानजाय आफादनि मावखुलि बेखेवनाय जिथु हाबाफारि आरो लोगोसे बे मावखुलिया गोदानै लुफुंजानाय बेखौबो बेखेवनाय महरै जे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै आंखौ लिंहरदोंमोन। बेयाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनिखायनो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आरो बिथांमोननि जि नाजानाय जिखिनिखौ आं मोनबोदों बिराद डिसिप्लिन बिराद मोजाङै गोख्रोङै बिथांमोना बाथौ महामेलाखौ फालियो दिन्थिफुङो। बेयाव बायदि रांखान्थि बिथिङानो जा धोरोमारि बिथिङाथ' दंखायोनो हिसाबै बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस बे गनायथाव बाख्नायथाव। दा देग्लायबो बेबायदिनो मोनसे कालारफुल माने धोरोम बिथिंखौ थांखिनानै बेयाव मेला मोनसे जायो। बेयाव गोबां लोब लोब माने सुबुंफ्रानो फैयो। बेयाव अनलि फर बर' नङा गासै माहारियारिफोराव बेयाव नायनो थाखाय फैनायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो जोंनि धोरोमा अकल जोंनि बर' समाजनि गेजेराव नङा अन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेरावबो उदालगुरि जिल्लाफोराव लानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जिथु बाथौनि जिथु सानथौ थाथौफोर माने बियो बाख्नायथाव गनायथाव आंबो गनायो। राजखान्थि बिथिङाव दङबाबो बाथौखौ आङो गोथौथियै गनायो। आरो बेनिखायनो जों दिनैनि थारिखआव मिथिना मोनबाय सेन्ट्रेल गौथुमाबो सेन्ट्रेलनि जिथु थानसालि बेखौ मोजाङै लुफुंनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं गुवाहाटि बाथौफुरियाव। आरो लोगोसे दिनैनि थारिखआव मिथिनाय बादियै फ्राय जिल्ला आफादफोराबो थानसालिखौ लुफुंबाय थादों। प्राइमारिनिफ्राय हमनानै आनसलिकफोरावबो बेबायदि थानसालिफ्रा जाबाय। सुबा गामिफ्रावबो बेनि थानसालिया जाफुंनो हमबाय। बेनिखायनो आंनि खावलायनाय जिहेथु आबै आजौनि जिथु सान्थौजों माने सोरजिजानाय जिथु बाथौ धोरोम बियो बर'नि गासै माने हारिमु थुनलाइजोंनो गोरोबफ्लेनाय मोनसे धोरोम। बेखौ जोङो गनायनानै बयबो खौसे जानानै जोङो माने बुहुमनि मादाव गेरेमसा माहारि दानायनि जिथु सिमां धोरोम बिथिंजोंबो जों सिनायथिखौ होनांगोन। बेनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों। बेखिनियानो। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि दिनैहाय जोङो आरसि लादों। आरसि अफिस जोङो लादों। दा बेवहाय जोङो जोंनि बे अफिसखौ बेखेवनो थाखाय 30 नं गरेस्वर समस्तिनि एमसिएलए मानगोनां पबित्र कुमार बर'
बिथांखौ जोङो लिंहरदों। दा लिंहरनाय लेखा बिथाङा जोंनि जा मावखुलि बेखौ बेखेवनानै होफैदो। बिनि थाखाय 30 नं गरेस्वर समस्थिनि MCLA बिथांखौ जोंनि हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि कमिटिनि जानानै साबायखर बावहरबाय। लोगोसे दिनैहाय गासै रायजो राजाफोरखौ आङो बेखौनो फोरमायहरनो सानदों जे जोंहा 22 जानुवारिनिफ्राय 26 जानुवारिसिम जोङो गुबुन बोसोरफोर बायदि गाजा गोमजायै सानबानि हाबाफारि लानानै जोङो बेवहाय बाथौ फोरबो जोङो खुंनो थांगासिनो दङ। दा बे बाथौ जे जोङो खुंनो हाबाफारि लादों, जों गुबुन बोसोरफोर बायदि जिहेथु जोङो गोबां हाबाफारिफोर लानानै गुबुनफोर बोसोराव जों खुंबोबाय दङ। जेरैबायदि आर'ज बादायलायनाय, भलिबल कम्पिटिसन, ओरै काबादि, लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बा फरायसुला फरायसुलिफोरनि थुनलाइ बादायलायनाय, लोगोसे माराथन खारनाय, जों बेफोरबायदि गोबांथार हाबाफारि लादों। लोगोसे जोङो मा होनगोन गेवलां मेल, जोङो धर्मीय प्रसार गेवलां मेल जोङो 26 थारिख खालि जोङो लानाय जादों। जोंनि गेजेराव बिदिनो आलासि बाथौनि प्रसार खालामनो थाखाय गोबां जोङो आलासि लिंहरदों। लोगोसे जोंनि जा नैबे ओनसोलनि बा जोंनि BTRनि जायफोरानोखि राजनितिकआव दङ लिडारफोर, बेजों लोगोसे जोङो खुनु राजनितिकखौ लोब्बा लायाबासिनो जोङो जेसेबांखि BPFनियानो जा आरो UPPLआनो जा दैदेनगिरिफोरखौ जों बेवहाय गुबुन गुबुन हाबाफारियाव थि खालामनानै जोङो लाखिगोन। जोङो बेफोरबायदिनो गुबुनफोर बोसोराव जाबायदि जोङो गाजा गोमजा खुंदोंमोन, देग्लायबो जोङो बेफोरबायदिनो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। दाहाय खावलायनो लुबैदों जोंनि नैबे ओनसोलजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ बयबो 22 थारिख जानुवारिनिफ्राय जिहेथु जोङो 26 थारिख जानुवारिसिम सानबानि जे हाबाफारि, बे सानबानि हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै गासैबो नुजाथिफैगोन आरो जोंनि जा प्रग्राम बेखौ सहाय खालामफैगोन। थेंक इउ। जोङो जिहेथु जोङो RC जोङो दाबाय, बे हिसाबै जोङो जायफोरानोखि फालांगि गलाफोर होगोन बिथांमोना नैबे जोंहा सिथाय भाबै जोंनि बाथौ फोथार अफिस दंखायो। जों बेवहाय एनिटाइम जोंनि मानसिफोरखौ जोङो लोगो मोनखागोन। बे हिसाबै बयबो जायफोरानोखि दखानफोर होगोन बिथांमोना जोंनि नैबे अफिसाव फैनानै मुंखौ थिसनफैगोनखौ खावलायहरनाय थाबाय।